गिबि गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावदों। दासान्दि इउट्युब आरो फेसबुकआव भाइरेल जाबाय थानाय मोनसे ताग्रा जाथायनि सायाव आरो दै। थ' बियो जाबाय मा जे सासे 17 बोसोर बैसोनि हिनजावसाया गंसे नखराव एबा सासे सेंग्राजों हाबा जानानै 6 साननि उनावनो खारखुमानानै बहाबा दंहैयो। दा बेनि आन्दोआव थानाय माखासे गोबां जाथायफोरखौ जों सावरायनो नाजागोन आंनि बे भिडिअनि गेजेरजों। मानो होननानै बुङोब्ला दासान्दि बे जाथायनि आन्दोआव थाखुमानानै थानाय माखासे जाथायफोरा माने सोराङाव फैगासिनो दङ फारि फारि, नङा होमबा? थ' बेखौ बुजिनो थाखायनो जोङो आं मोननैसो जिहेतु फेसबुक आरो इउट्युबनिफ्राय भिडिअ कालेक्ट खालामदों। बै भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो प्ले खालामनानै होग्रोनि आरो बेनि उनावसो जों सावरायगोन जे गोरोन्थिया सोरनि, नङा होमबा? थ' गोबाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोयो। खुलुमबाय रायजो राजाफोर। दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ, बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों। दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा, बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै आंनिनो असे फागिन जयबीर बर', आं बिनि निजा बिमाय। दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय। दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ। थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ। दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ। बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय, जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे जोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला, बेबायदि मोनसे स्पष्ट खरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादो। बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ। मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया, बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदो बेयो जाफुंनाय नङा। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ, नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजां मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ। जों होनखादों बार बार, नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन। बेनिख्रुइ आरो मा मोजांसिन राव थानो हाबावगौ, नङा होमबा? जे बिथां हौवा गोदाननि जिहेतु बिमाया बुंनाय बादिब्ला एसेबां रोखा रोखा रावखौ फोरमायनानै होबाय। ओरैनो गिनानै थाखुमाना थास्लायस्लाय जास्ट नोंथाङा ओंखारबो बायजोआव, बेनिफ्राय जिहेतु जि समस्या गंनै न'खरनि गेजेराव दासान्दि जानानै दङ, नङा होमबा? मोनसे लाजिथाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जानानै दङ। बेखौ सुस्रांनानै लालायनांगौ। बिथांनि जिहेतु बिमा एबा हौवा गोदाननि बिमाया बुंनाय रावा बिराद मोनसे पइन्ट गोनां राव, आं बेखौ सानो आरो। थ' बेनिखायनो जिहेतु बिथाङा बुंनाय बादि जुदि हिनजाव गोदाना, नङा होमबा, जाय 6 साननि उनाव खारखुमादोंमोन, बै बिथाङा बायजोआव ओंखारबोनांगौ आरो पुरा समस्याखौ माने सुस्रांनानै लानांगौ आरो। बेखौ आंबो हास्थायो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु हौवा गोदाननि बिमाया बुंनाय बादिब्ला जिहेतु बिथांनि न'खराव बेखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामफिननाय नंखाला। दा बिदिब्ला गिनांगौनि जेबो सोंथियानो बेरखांला, नङा होमबा? थ' बेनिखायनो थाखुमास्लायस्लाय नोंथाङाबो बायजोआव ओंखारनांगौ, पुरा प्रब्लेमखौ फेस खालामनांगौ आरो बेखौ सल्भ खालामनानै लानांगौ आरो दै। बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर, नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन। दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय, नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ। मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ। मानोना
दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेत्रखौ लानानै बे जाथायखौ लानानै दा बे बेलायाव जोङो नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नार्भास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन नाथाय जोंहा बिनानावा दय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों मानोना जिबायदि खोथा बुंदों जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जों बुंनो लुगैया मानोना बेबो दा सिख्ला गथ' नंगौ खाफालाव गैयाबा जाया बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय जालांबाय दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो फेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि फेजाल आरो न'खरनि फेजाल फोजोबना होनांगौ दा जिहेतु बिथां हौवा गोदाननि बिमायनि जिहेतु फोरमायनाय बादिब्ला नोंथाङा थाबैनो ओंखारबो बायजोआव बे नोंनि थाखायनो मोजां आरो बिथांनि न'खरनि थाखायबो मोजां जागोन मिथिबायना मानो होननानै बुङोब्ला दासान्दि जिहेतु ससियेल मिडियायाव नोंथांनि न'खर आरो बे हौवा गोदाननि न'खर जिहेतु मोनसे मिनिजानाय समस्यायाव परिबेसाव सफैनानै दङ नङा होमबा दा बेखौ नों सुस्रांनानै लायाब्ला आरोबाव बांसिन माने मिनिजानाय मोनसे थासारियाव सफैगोन नङा होमबा थ' बेफोरखौ मोजांखौ हास्थायनानै नोंबो बायजोआव ओंखारनांगौ आरो जुदि बेबो आंनिफ्राय मोनसे सोंथि जे नोंथांनाव जुदि दायानो गैथारब्ला अब्ला नोंथाङाबो खाखुमानानै थानाङामोन मिथिबाय आं बेफोर रावखौ मानि थाखाय होननानै बुंदोंब्ला जे आं मोनसे आपडेट खोनानो मोन्दों अडिअ रेकर्डिं मिथिबायना आं बे बाथ्रानि सायावसो बेखौ बुंगोन जे नोंथाङा माने दा जेसेबां गावनि बैसोखौ खिन्थादों माने बेसेबांबो नङा जाहैदों आरो मिथिबायना थ' बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ जों दा थोंजोङै बुंनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला नोंनाव प्रुफ दङ नङाबा जिहेतु नोंनि आइडि आधार कार्ड बेयाव आधार कार्डआव नोंनिया 17 बोसोर बैसोनि दं दै खिन्थु मोनसे भइस रेकर्डिंनि बादिब्ला नोंथांनि बैसोआ बेसेबां नङा जाहैदों आरो बे रावखौ जिहेतु नोंथांनि साइडनिफ्रायनो नोंथांनि जिहेतु हिन्जावसा गोदान लागो नङा होमबा बे साइडनिफ्रायनो बे रावखौ माने खिन्थानानै होदों हौवा गोदान लागोन दा बिदिब्ला साननो गोनां बाथ्रा मिथिबायना ओरैबायदि मोनसे गोथौ हाखराव नारसोमनानै खारनायखौनो बुंजागोन नोंथांखौ दा बेनिखायनो दायखौ आं नोंनिखौ एसे बांसिन नुहुरगासिनो दङ दासान्दियाव आरो दै जिहेतु माखासे भिडिअनि जिथु स्टेटमेन्ट आरो बे अडिअ रेकर्डखौ आं खोनासंनानै आरो बेनिखायनो नोंथाङा थाखुमालासिनो बायजोआव ओंखारबोनांगौ जिखुनु जि समस्या जायाखै मानो बेखौ माने सुस्रांनानै होनांगौ नङाब्ला नोंनि लाइफआवथ' अलरेडि दागो जाखाबाय नङा होमबा थ' बेनिखायनो बे जिहेतु थासारि बेखौ माने समाधान खालामनानै लानांगौ आरो दै बेखौ हास्थायनानै आं सासे कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो नों जिहेतु बाथ्राफोरखौ बुंदों एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना जोङो बेबायदि सभाब चरित्रनि न'खरनि जों मानसि नङा दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ जोङो दुनियानि एरियानो नुगोन ओनसोलानो नुगोन जों निजिखौ जों मिसा बुंना माथिया मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन अबेबा गामि खाथिनानो नुगोन आं मिसा बुंदों ना हसा बुंदों बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों बेखौ लाना जोङो माने दुखु फोरमायदों जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै नोंबो सिख्ला गथ' नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिन्थिनो लुबैदों एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबनाय जाखो बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुबैदों बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पष्ट होनांगौमोन खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजिनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावि बाथ्रा बुंनायावसो जों एसे जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन जेसेबां बर'नि नेम निथि दङ बे नेम निथिजों लायनाय जादों खैनाखौ खोन्थिदो जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो न'खरनि गोजा नायनो फैदो जोंबो आरामसे जाहो लोङो जोङो नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोन्दों आरो बैसागो बोथोरावनो जिहेतु हाबानि दिन आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे
जों दा बानायबाबो एखे थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर आथुर जोङो गावसोरजोंबो रायलायनानै जागोन दे जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दङ जोंनिया जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों। दा बिदिब्ला जितु हौवा गोदाननि बिमायनि बुंनाय बादिब्ला गोरोन्थिया जों बिथांनि न'खरावल' नुदों बे नङा। मानो होननानै बुङोब्ला जितु गोरोन्थिया सारासार माने हिनजाव गोदाननियावबो थाखुमानानै दङ बेयो सैथो बाथ्रा आरो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु बिथाङाथ' जोंनो गावनि भिडिअनि गेजेरजों नङा होमबा माखासे बाथ्राखौ फोरमायदोंमोन जे माने बिथांखौ जबरदस्ति लायनाय जादों सासे दालाल नांनानै। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो आं बेखौथ' बुंनो थांला नाथाय हौवा गोदाननि बिमायनि बुंनाय बादिब्ला जिहेतु बर'नि नेमखान्थि हिसाबैनो माने हाबाया जानानै थांदों जाहैबाय आरो मिथिबायना। हौवा गोदाना गिबियाव बिथांनि न'खराव थांग्रोबाय, हौवा गोदानखौ नायबाय नङा होमबा, बिनि उनाव फिन हिनजाव गोदान लागोआ हौवा गोदाननि न'खराव फैबाय, जाहो लोंहो बिदाय लालायबाय एबा फसायलायबाय नङा होमबा। थ' बिनि उनावसो माने पुरा बर'नि नेमखान्थिजों हाबाया जोबनानै थांदोंमोन आरो। खिन्थु मोनसे दुखुनांथाव जाथाया जाहैबाय मा जे 6 साननि उनावनो हिनजाव गोदाना गावनि न'खरखौ गारनानै खारदों आरो मिथिबायना। आरो बे थासारिया माने हौवा गोदाननि जिहेतु न'खर गामि मिथिबायना बिराद मोनसे दुखुआव नारसोमनानै गालांनाय जादों आरो मोनसे लाजिथाव थासारियाव गालांनाय जादों आरो मिथिबायना। थ' बेनिखायनो जिहेतु हौवा गोदाननि बिमाया खनले खनले जेब्लाय आर'ज खालामदों जाहाथे हिनजाव गोदाना नुजाफैनानै जिहेतु जि समस्या बेखौ माने समाधान खालामनायखौ बिथाङा माने गावनि गोसो गोरबोजों खावलायदों आरो। जाय रावा माने बिराद बाख्नाय जाथाव आरो गोदै राव आरो दै, बिनिख्रुइ साबसिन राव आरो मा थानो हागौ नङा होमबा। थ' बारा गोलाव खालामब्ला भिडिअखौ आरोबाव ससे दङ बेखौ नायनि, बेनिफ्राय आरो एसे बुजिना लानि एक्चुअलि गोरोन्थिया सोरनिमा जानो हाथावथाव। आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनि अफार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन। दा जिहेतु हौवा गोदाननि बिमायनि बुंनाय बादिब्ला जों बेखौ बुजिनानै मोनबाय जेब्ला हौवा गोदाना माने थांदोंमोन लायनो अब्लानो बिथांनि न'खरनिफ्राय माखासे फिसा फिसा अबजेक्सना माने ओंखारदोंमोन आरो मिथिबायना। थ' बेनिखायनो जों माने थोंजोङैनो हिनजावसानिल' गोरोन्थि बा हौवासानिल' गोरोन्थि जों बेखौ बुंनो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु हौवा गोदान लागोनि बिमायनि भिडिअआव नुजानाय स्टेटमेन्टनिफ्राय जों माखासे रावखौ माने रोखा जानो हाबाय आरो दै, जेसेबां माने जों सानदों बेसेबां माने बाथ्राया नङाबो जानो हागौ आरो। बेनिखायनो जों माने रावनिबो जानानै थोंजोङैनो बुंनो हानाय नङा। थ' बांद्राय गोबाव खालामला आरोबाव इयुनाव लोगो मोनलायगोन गुबुन मोनसे भिडिअजों। दिनै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।